Cengsai थांनाय दा याफारनाय फायदो बर'ना गयनाय जिनिस सारनो जों जत याफा खराब लायनाय जिनि खासुकसा एमलानि बागै ओंगा फायदो जों ताबुन के yang सिनि सिरियल के रै थांसनाय जों हाय फायदो जों बोनि बागैबो याफा खराब लायाना आबुनि याबुलो जों हाय रिसा याफारै बरम खायनाय जिनि बरम गोनां भारती चरण जमातिया जिनि अ प्रग्रामनि कन्वेनार बनबो रिसा ताइ बेस नि बिसुंति जों बरम नाय आबुनि याबुलो जों हाय बरम गोनां बिरसिं जमातिया बनबो फारि याफा खराब लायाना जों याफा खराब माने खागिया के दंलायनाय जे याफा बाया सा आबुनि याबुलो आं कयनाय जिनि संजय बर्मा फारि जों याफा खराबै दंनाय आबुनि याबुलो जों हाय दैखांनाय माइथाका बारानि आथामबायगो बारानि चौधरी बनि बागिबो जों याफा खराब नाय गाबुनि याबुलो हाय माइथाका बारानि चौधरी आबुनि याबुलो हाय बरम गोनां बोसोराय देब बर्मा अल त्रिपुरा रेडियो कक्लब सैनाय बनि बागिबो जों फारि याफा खराब लायाना आबुनि याबुलो जों हाय याफारनाय बरम गोनां जुगल जमातिया बनि बागिबो जों याफा खराब लायाना आबुनि याबुलो हाय जों याफारनानै थांनाय बरम गोनां सुभाष देब बर्मा ससियेल वार्कार जों याफा खराब माने थागिया खराब दंलायाना नर ता सेला जाके आबुनि याबुलो जों रोनाय हाय जिनि प्रग्रामनि एडभाइजर बरम गोनां मिलन कुमार जमातिया आबुनि याबुलो चिनरो फाइसो बायदा हाय कामी कतालनि चौधरी लोक चौधरी बनि बागिबो जों याफा खराब नाय आबुनि याबुलो हाय चिनरो सबायजों दङो सुरेंद्र कामी चौधरी आबुनि याबुलो जों बरम याफार बिनाय जिनि बरम गोनां राजेश देब बर्मा जिनि प्रग्रामनि को कन्वेनर आबुनि याबुलो जों हाय जिनि प्रग्रामनि एडभाइजर बरम गोनां अमिताभ देब बर्मानो जों बरम याफार नाय yang praktisnya kamu closer. Hari yang hello. Wah, hai simsai sumsim belum ba. Nah, robai dah ke mar mai sini ba. Wah, siapa itu lagi? Jengzo to paute yafa khorob layana. Busuk se tong thoto, busuk se nai thoto. Sini Triprasani culture Kamung Sumung kalau jora kesan di bisingo homo aja diri pandano je naik ketok ke cari disagari cikon sama kisah di kau dia karon diri lu pandano musang riwei decoration kaimene bisitui naik ketok ke disagari o dream committee ni jara members tomer uni kolom di sogor mani bisitui diri lu dream festival जों ते बारता एक सेकेंड होगन जों 1436 एडिनो जों लामसावै जानाय ते 1435 एडिनो जों गुड बाय कचामियारनो जों गुड बाय दोनाय कताल बिसि कताल हाफायमानिनो जों हाकवर बाय लामसावै जानाय बनि बागै उ पान्दागो फायमानजा फायनाय जिनि पहिलानो आं हामबाय याफानाय Borne cai tau mumbai dino pandanai thoke somsaja goi togo borom gana Uttam Kumar Jomatia social worker to phali bagai samuntanai taku khoroksa boni ya gulo togo Mr. Bir Singh Jomatia jini all Tripura Farmers Club co-coordinator boni ya gulo togo social worker velai dynamic leader youth leader Jugal Sadhan Jomatia tebe togo social worker Subhas Dev Borma tongo bono bakhak sama hamba yapar bori puri tongo borom ganang pasurai Dev Borma all Tripura radio club sinai
एमिउस बुखाई दङ बता फुंनां सिनियो बनो बखाक जमा हामबाय बरम गोनां भारती चरण जमातिया कन्वेनर दिल्ली ट्विन कमिटी नि कन्वेनर बनो बखाक जमा हामबाय बरम गोनां राजेश देवबर्मा असिस्टेंट कन्वेनर बनो बखाक जमा हामबाय याफारो ते बरम गोनां बिनय देवबर्मा सेक्रेटरी कम होस्ट खायनाय बनो बखाक जमा हामबाय याफारो ते बरम गोनां चिनि एडवाइजर मिलन कुमार जमातिया बनो बखाक जमा हामबाय ते ताखो कोकरा तंगो चिनि संजय देवबर्मा एडवाइजर ते बुतंगो बरम गोनां अमिताभ देवबर्मा एडवाइजर ते जत्तो कामिनी फाइसम फाइनाय लुगु चौधरी रंनोबो थाकसाङो हामबाय याफो दिनै को गोबां सारि जराया रचामो मुसुइमनि बसिं दै तंथाव केसुम द्रिं बिसि गोतानो लामसक लायनानै दि थाङै दङो हायनि बागै को कलक जदि सारा थां खांखे आरो ऑडियंस दंनाय ओ आम सानि लुकुरं बायना सेजा क्रसिं सिनायना खाखायो हायनि बागै आं बेसि को कलक साया जरा केसेट नि बिसि दै दिनै नु पान्दा कासकक हाथि गाना हो टीएमसी हाई स्कूल नि ग्राउंड संसाजक दङो बेलायखौनो तंथथ काहाम के तंथलायनि बागै आं डक्टरनो कइ जावो बे कायसा को आं किसा मेसेज दिनामु सुगो दिनै जत्रि पालाय जागमानि बनि उक्लाबो किसिसा जे हिस्टोरिकल बा आगेनि जे लाइबुमा आमनो किसिसा रक्साय कक सारन नायनाय जों साइमानो 590 एडिओ चिनि आगेनि चिनि जे राजा जजलफा बो जुद्ध थांफ्रो जुद्ध बकप्लाइखा जुद्ध कप्लाइ मानि यागुलो हहम ददम के बरो तंथौलाइखा सेलिब्रेशन खाइखा आफोरनि सिमिनो बबांसगै सामानि तमसिनि दिफ्रासा रंनि तो अमहाय बुनि हाय बेंगली कैलेंडर अमहाय जे इंग्रेजी कैलेंडर बा बिसि कताल हिनै कोनो फानसिनि दिफ्रासा रंनि आगे पालाय जामनि गै इगे 598 सिमिनो चिनि हमतर फाबिनो चिनि राजा जे जजुरफा बनि चाइ तो मुंबई कायसा जुद्ध चबागो थानि बकप्लाइ मानि यागुलो हहम ददम के बरो तंथौलाइखा सेलिब्रेशन खाइखा के बनि खाव मानसक मानि खाइखा चिनि दिफ्रासाव जेतु बसर कताल हि गरै ओ 590 बिसिनि सिमिनो ट्रेन हिनै बिसि कताल जेंसा गै रिजाखा ते अबनो कामी गताबक तरक खाइ कामी आम जायो ब्लॉक लेवल डिस्ट्रिक्ट लेवल स्टेट लेवल जागा ताबक ट्रेन हिनै जों चिनि तामिसरै दिफ्रासारनि बिसि कताल हिनै जों पालायलायनि दङो आमनो जों ताबो कामी आम जायखौ जों पालायलाय दङो आम हायनो जराबो दिनै जों कासकक चिनि बाजार हाथिनि गानाव जे ग्राउंड दंमोन टीएमसी ग्राउंड दिनै जों सेलिब्रेशन खायनानै नायगै दङो ते कायसा शॉर्ट मेसेज दिनामु सुगो जों ट्रेन खायमानि बिसि थै दिनै ओ जागा जों थानसागै माखा चिनि यूनिटी फाइखा चिनि कल्चर चिनि हुकुमुनो चिनि जराय रगरो परफॉर्मेंस खायगै फुनोगै थांखा चिनि आगेनि हुकुमुनो चिनि मुसामों चिनि चामों चिनि तंमुं चिनि कानमुं रंनो जों ट्रेन नि बिसि थै जों बुइनो फुनुक लायगै चाइ तंगै तंजागो जागा फुनुक जाग तंगो ट्रेन नि बिसि थै जागा मेला खायजागै तंगो जागा आवन बांगै फाजागै तंगो आवन मसदें फाजागै तंगो सामंबो एक्सपोज तंगो कानमुं चोमुं बसरि दिनै कान बरक अनेकनि कान थायो तेबो कानै थायना दंमै माने जेतु ट्रेन बिसि कताल चिनि ताक बरक कान बरक रिसार मतो बगै थायगै जों रिप्रेजेंट खायखांगे आबो तेबो नायथको गै थायो गासो नोंसोथो लास्ट किसा मेसेज नामु सुगो दिनै नु पांदानो काहाम खोंखे पाइथो स्पेशली जारा यट तंनाय रंनि थानि न कायसा मेसेज बेलायखौ नांकुकमानि विभिन्न आम चायो थांब्रो सुनुगो जेकुनो ऑर्केस्ट्रा न्यू ईयर ड्रिंक पालायलाय थांगे जारा यट तंनाय रं बाइक स्पीडो चालगै थथायलायो देरालायो आइ खांगे जों सोशल मीडिया नुगो फेसबुक नुगो यूट्यूब नुगो इंस्टाग्राम नुगो थथायलाय देरालायो खा थैलाय खांगे दिप्रासानि मोखां दिप्रासामानो बाइक थथायलाय थैलायो नै मेसेज फायो सोशल मीडिया जों नुगो हायनि बागैनो जारा यट तंनाय बर थै कुटुमताबक जरा बर कंथकनि जरा कंथकमानि कायसे डिसिप्लिन तंनांनाय कायसे विदिन द बाउंडारी बा लिमिटेशन बिसिङाव तंथका नांनाय
Cini buma bufa tongo, जोंनो बुमा बुफा लेखा फरायखायदि गियान गोनाङै बासादि ससाइटिनि पालाङै बासादि नै जोंनो सामरिफ्र आयद रं नोंसिनि फिउचार आयद नोंसिनि समाजनो ताकनाय जोंनि ससाइटिनो नायथावगोन दिसानाय जों यद नि फालिबा आसाय दङो यद जेनेरेशन जे नेक्स्ट जेनेरेशन माने जोंनि यद जोंनि फिउचार जेनेरेशन जोंनि यद सिक्लारक जों बेलायखौ आसाबै दङो বিভিন্ন আকামি আমচাইগো সিগলার তংখানকে বই সহজে হাবরান গিয়া বুলাই তলাই ফানथों ও কামিগো সিগলা তাগারা তাগারা তংগো গিরি যাও শুধু দেহার বাই ফান বাই ফুরুমা বাই গিয়া দিমাগ ইউজ খাইগৈ जों মেন্টালি ডেভেলপমেন্ট নাই ফিজিক্যালি ডেভেলপমেন্ট সাথে সাথে লেখা পড়ানি বিশিতে চিনি মেন্টালি চিনি মানসিক ভাবে जों ডেভেলপমেন্ট নাই কাহামওয়ান সব উমাওয়ান সব নাই তিনি जों 1435 एडी तकमानियो जे जों अनेक किसु उन्दै फैया बोसोर गोजामो जों अनेक किसु नुखोगो बालाय लेखाना पारा बाय पारा बालाय लेखाना किसिं बाय किसिं बालाय लेखाना कुनो जायगा बुलाय लेखा केव केव नि नुखोगो हामिया सायांगै बतंगाय दंजाव बियाबा कताल बोसोर जों कताल वान सम तो बगै पजिटिविटी तो बगै जों बोसंगाव मा गंनाय आवालाय माने सलाय माने जों गंना थांनाय मा हामजांनाय खरसाबे खरसा आमा हाइदे एक्सेप्ट खाइ माने नाय एरपरे नि सोसाइटी डेभलप नाय एरपरे नि समाज डेभलप नाय नि गामि डेभलप नाय नि आमचाइ डेभलप नाय आफरो सिनि दफा डेभलपमेन्ट नि बुइ हाइका आगुबै थांनाय हाइनि बागै स्पेशली मेसेज दंनाय जरा यट दंनाय आं बरनो माखायो नरनो जों सिनि समाज बेलायखिना आसागै दङो निरावनो जों आसागै दङो ओ आमचाइनि यट दङ केव टीसीएस ऑफिसर নাই কেউ টিপিএস অফিসার নাই কেউ আইএস অফিসার নাই সানসা পুলিশ অফিসার নাই চাকরি কত খাইগৈ দ ফালি জাতিগৈ সামুং তাंगदि नै आंगरनो मेसेज मा खायो तापर बुग्र हाइनि बागैनो ताबो जे जागा आंगरनो खाइमानि ओ जागा कुनो इनडिसिप्लिनारि एक्टिविटीज ताबो जराति नुजाया जराय रक खूब डिसिप्लिनली आंगो फाइफोर बन्दगो केव बाइक स्पिड चालावगै शयतान नाय मस्तारि नाय ओ आमचायो कम नगो तार माने साइमान ओ आमचाइ ताबो फनो डिसिप्लिन तम खो ओ आमचानि लुपुरक जोंनि लिडार्स रक तैथुल माने काहामनि बागैनो समाजनि चौधरी रक तैथुल माने काहामनि बागैनो ओ आमचाइना थगो ताबो जरा दै डिसिप्लिन बिसिबा आं नगै दंगो आं बेलायखौनो खा दं थगो आनि आमचाइगो डिसिप्लिन बाबे चलै दंगो काहाम गोरोंगो सामों तांबाय दंबाय नै जाते आइ बासागै हामिया न्यूज हामिया खबर मुमिया फैसों मोबाइल लगो देरालायखाफो बुलायखाफो दिनि ओ जागा ऑर्केस्ट्रा नायबानि बिसिनि जुवा केफे के बुलायखाफो नै आं अमाहाय खबर खराना मुसुगिया ओ दुइ दिन सिगां बिया दे अग्निफोर तेलियमुराव कायसे गतन आं इसिसा अम्पि जबनिगो बोरै बायसलाबाय खनाय सासिलाय बुलायमानि साबनि नायमाले दिप्रासा बोरै मांगै तामा ड्राग्स जाजाक खूब लासिमा संसा हायसि आं लासिउ थानानि आं बर' बाबुनो फुमा खायगा तामुं लायथर जागायनो तेलियमुरा थानानि बर' बाबुनो इंगा अमहाय लासिमा संसा बैनि दफानि आमचाइयाव थाङै तेलियमुरा बाजाराव थाङै खनाय सासिलाय बुलायलै दंखा yang naik suit good pujak खूब स्मार्ट जेंटेल है बरफ लोग नाई ने मकाई चला रो कहम बरी रमाई थोksi बरफ से रो पुलाई ले सिसला लाखाई आले खापोरा खाई मनी कोनो करी का बरफ थाली जिरो समाजनि बुसखांगो बरनि बुखां इच्छाबान करिखा आमो हायरो नायना मुसुगि आं ओ आमचाइगो आमो हायतां थों नै ईश्वरनि थाने आं सुरिउ ओ आमचाइ गाहाम गोरों तंथों आसोनो कक सागै आनि कक अरन बससिनाय हायनि हाय जतन हैप्पी ड्रिंक एडवांस दे हैप्पी क्रिसमास हामबाय खुलुमखा जतन गुड नाइट